Hello everyone. Fayda Serais lagi. FKB ni party dinner. Bangalore. MK ni. Oh, dinner 10K moनसै ना आङो. ओइ दाउ सावग्राफोरखौ नाय. सावग्राफ्रा आरो जिरायना सावगासिनो दंमोन. दिनैहाय नै. नुदों दा? Hello guys. नोंनि नाम्बारखौ हर दे मेसेन्जाराव फै जाय नांगौ. रोङाखै सोंहरखा लाइभ स्ट्रिम होखाबाय आं. लाइक होना गालां दे बुंदोंमोन दे. पार्टी नै. औ. सावगासिनो नै. गांखं गोजा मार नामा? अमा बेदरबो? अमा बेदर मोनासै? ए. Hello guys, hello. Men जाबाय नामा? माने बुजियासै आं. मोनजाबाय नामा? माम जाबाय नामा? मोनजाबाय फरायनोबो रोंलायलांलासो. जाथ'आखै पार्टी होदों आं नै. नै सावग्राया. पार्टी. फै सोर दं बेंगलरावहाय हरमायाव फै हरमा सिगनेल. मा जायगामोनलाय इयो? हरमा बानासबारि. Joseph, hello. Islari, मा नाम? Islari blog, hello, hi. SK blog, hi. Jani blog, hello, good evening. Good evening, dear, good evening. FKB ni ranjang nama mem. मा होनखो? FKB ni party. आच्छा साबैसे आब' इट्स मी दैमारि. साबैसे माने खैजनसो आं दायो 20 जनसो दां. औ बिदिनो. 20 जनसो जागोन दायो. फैथ'वाखै दायो जों स्टार्टिं खालामदों सावदों. नुगोन र' नोंथांमोनाबो दै. YBY आव हाबाखै नामा आब' नों? आं YBY आव हाबनांगौ गोनांथि गैलायला फंबाय सिमान बर'. मा होनो आंना FKBआनो जिन्दाबाद होनो. जेनि ब्लग बा मालाय आब' मालाय FKनि पार्टी ना? औ. जागासिनो दं. बनायदों सावगासिनो नै. बरिया. मोननै नांगौमोनलै ने इयो बुस्थुआनो सावग्राया. नङाबा लेट जागोन माथो बहुदनो. मोननैबा साबसिन जागौमोन. नुबाय दा रायजोफोर? वाव बरिया नै. हा? नै इयाव दङ र'. खै केजि? 16-17 केजि. र' फरायनोसै आं. सोर हरदों? AB ब्लग आब' मा खबर नानि मारै दं आरो गुमैनि खबरालाय? नै सोंना ला. बरिया. मानि खुसिनि थाखाय पार्टी स्पेसियेल बिक्रम नार्जारि. माबालाय FKBआव आं दिनावनो 10,000 मोनोना मा सिन्था नोंसोरो खायसे बुंदों. मा होनोमोनलाय दाखालि आङो सोर बुंनायमोनलाय सोरबा 1000 हाबनानै 10 दिनाव 30,000 मोनो होननाया आं सानथामजों 30,000 मोनो दायो मिथिबाय?
ओमफ्राय इट्समि दैमारि न'आव थांथ'वा नामा आब' आंना बेंगलरानो बेस्टलै न'आव थांना गरम बे गोलोमदै जायगायावनो थांला बेंगलराव दा गोजांदोंसो नै जे खेबसे मोनांदों जों FTBआव आंबो 3.5 लेक्स मोनबाय आदसा भेरि गुड खिन्थु नामखौ मिथिला आं आरल' दङ दै नोंना जेनि ब्लग माबेलाय थांगौमोन आंबो खबर हरबा खाथिसोमोन आं आदसा आं खबर हरनाय जायासै फैनो हायो दाबो नै दासो स्टार्टिं दासो सावजेनदों दावहांनाय जेनि ब्लग माइ फ्रम केरेला मेम आदसा एथ' गोजाननिफ्राय जानो लुगैहरो नाहाय बिबिसान ब्रह्म बेसे खामायखो आब' दे फिसाजो आंना सानसुमा मुसाहारि मा ओंख्रि जाखो आब' सना ओइ नै ओंख्रिया नै मा बिलाय आयै जोंना नै आसोल बुस्थुखौसो मोनदों होआबा जागोन बेयो बेखौ होनांला औ SK ब्लग हेलौ हाय प्रकाश नार्जारि मोजां आब' खाथियावबा जायै जागौमोनलै माबानो हटेलाव ना न'आव पार्टिया मेम न'आव गुमैनि न'आव सानसुला गयारि आं YBYसो खामायो दे जिखुनु मोनसे नङा मोनसे एप्सआव खामाय गोसो हो गासैबो ना कक्रस नै बरिया टेस्टि जानोबा फैलै बेंगलराव सोर दं ओइ बिफा बाजैया फैबाय आदसा आं मा होनो रम्ब नार्जारि मा मावो आब' बेंगलराव ओइ मावनायखौ सोंजाया KBM लाबाय KBM मास्टार जाना दं दसे मेरिना बसुमतारि नाम्बार मा बेयो नाम्बार बिहरनाया बोरो आङो ससियेल मिडियायाव नाम्बार होआखै दै पार्सनेल हरगोन आं मेसेन्जार खालाम सुजिराम हासदा नाया गेदेर जाथारबाय माथो नोंसोरना नानिखौ होनदों नामा नानिया देरबाय दे खम जानो लुगैसिगोन बे आंना पार्टनारफोरा फिसाफोरा 8थायावसो गयो ओमफ्राय दा आरो गारिनि जेबो गैयाना औ हागौमोन फैदो ओइ माथो सिङाव जोबदोंसो सिङाव जोबदोंसो र' नायलाय एसे चेक खालामलाय खामगोन माथो बिदिबा गावहाल' खामबाय जानानै जानो नागिरदों हगाराबा नै मबाइल लाबोबायसो मालाय बोसोरबा 6 बोसोर खामायनायनि नै दासो मोनसे सोरजिनो हादों बा बरिया आयना गोनांलाय मालाय मबाइला आंलाय माला मोनगोनहाय बबे अननानै दिन्थिहरा आं हले जेबो एपआव बाहागो लायाखै आब' इट्समि दैमारि अके रेम्ब नार्जारि बहानि आब' आं क'क्राझारनि सुजिराम हासदा नानि उन्दैखौसो बुंनाय जादोंमोन आं सोदोबथिया गोरोन्थि जादोंमोन गाज्रि दामोनसै दे जेबो नङा एसे लिरनायाव टाइपिंआ बिदिनो जाखायो मालाबा समाव थाब किता पाग्लि बाब्रे मा नामलै
थाब खिथ थाब फाग्लि हेल' हाय फैदो पार्टि जानोसै ओइ मामि मा आं नोंसो होदों ओइ ला आनैजों लोंदोनो आनैजों आनैया बोरो नोंना आनैया बोरो आं नोंनो होखागोन हाइमानिया बोरै हाइमानिया हो माबा सिसिपालिया औ सिसिपालिया मेन रड खाथियाव मानो बा आसोला दे आंनोबो दे खावा खोमा नोंथां होबावबाय आब' बेंगलराव मा जायगायाव थायो नों आं रामुति नगर थायो रामुति नगर प्रकाश नार्जारि आंबो बेंगलरावनो दं आब' मा बिलाय मा सम्पि गेहालियाव आंबो गोथाव Balonda goja. Komen kalam segera berdiam datang dia. Mana? Mai. Oh. Boria saudara जोंना निजम बसुमतारी आब' बेंगलरनि मा जायगायाव थायो नों रामुति नगर प्रकाश नार्जारि माथो सावबाय गासिनो दं सालथेयालाय नै सुजिराम हाजो सालथेनो औ दाउ सावदों दाउ हांदों It's me दैमारि मा डिजाइननि मबाइल बेलाय आब' एसे बुंनाय होदो दे प्राइसखौनो खोन्थादो मालिकानो खोन्थानांगौ 1,10,000 रुपिस 1,10,000 मोनो 1,10,000 मोनबाय जाहैदों मबाइला गोदान मबाइल डिसकाउन्ट मोनदों आरो डिसकाउन्ट फैलिं खालामदोंमोन इयावहाय रेनबो नार्जारि ज़्यादा खाया मात्र पेट खराब हो जाएगा हाँ ठीक है ज़्यादा नहीं खाएगा हम लोग बहुत सारे लोग हैं ना इसलिए लुंग थैंक यू दं वाइटिं माखासे बाहेरायाव वाइटिं खालामदों बारा हाल्ला खालामनाङा मालायनि जायगा मोनबायदां जाजासिगोन निजोम बसुमतारी आंबो आब' खामानियाव थायो अके सानसुमा मुसाहारि आलासि जानो थांगौ आब' सना दे फै नामा एखे जाबायनो सोंगुलायदों औ नामा एखेखाय सोंगुलायदों मोनसे नांगौमोन सावग्राया माला दाब्लानि हाबाब्ला दावा टाइम लायोथ' आरो माबे माया रायलायनाया औ फैजागौमोन नों बेना पार्टि जानो फैदों दिनै जाबाय बियो ओइ मा दिदी
FKBF nih faisalजों पार्टी होदों आङो pergilah Didi oh my god hah ayo ini mood jangan tenang bे सिरा फुङावनो डिउटि मावनाय जायोना मोनाखै आदा बेसेरा औ दे औ र' एसे मोजां साव दे जाखागोन ना दा नों सानजुरि जाना थैनो गोसो गैया दे आयै मानिबा लावखार ओंखाम जानो नागिरदों नामा बिबोनां सना औलै लावखार ओंखाम ज' जायो जोङो इदिनो मनिका बसुमतारी हाय हाय बड'लेण्ड इनफ' स्टुडिअ हेलौ बोरै सोलिदों बिराद बरिया सोलिदों आङो जानांगौ बियोदा जाखानांगौ दा बरिया खावनांबावगौ नामा मा गैया बुंखा डाइरेक्ट नंगौ बेयावनो एसां लेटबा न ओइ इदि मोनसे कर्नेल लाहानिखौ लायदो ना कर्नेल गैया अबाव थांखो फन खालामलाय ना मोनसे इदि मोनसेखौ कर्नेल मोनहानाव दंना बहुद लेट जागोन माथो नै गोजौआवबो दं मोनसे गोजौआवबो दंबालाय फैदो हानाय गोजा नै मोनजेनहांबाय एसे हिसाब जाबायदां जोंना ओरै फैलायना सनालि बर' हाय आब' हेलौ बरिया लाइभआवदोलाय खांख्राया बिदिनो जानाय नङा दावदै जानो जोंनियाव दे जागोन दे मासे खनसलै आयो मबाइल गोदाना दिन्थिफिनदों दासो ओमफ्राय जानो सिनायदों मबाइल गोदाना बेनोना नुदों दा रायजोबो जानो लुगैदोंब्रा
जानांगौ मोनबाय नामा ने ओइ बेदर जानोसै गैलालै मालायसो गैया बायनो आयंखौ बामजानो लुगैदों सिनायनायफोरजों